खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउट्युब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बासबारि रेन्जआव ग्लबेल टाइगार डे फालिदों। मैया 29 जुलाइ एबा देग्लायनि ग्लबेल टाइगार डेखौ मानास नेशनेल पार्कनि सिङाव थानाय बासबारि रेन्जआव मैखोमै फालिनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो मैयानि बे फालिनायाव आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां गुलाबचरण काटारिया बिथाङाबो बाहागो लाफैना जोबोद गाजा गोमजायै फालिनाय जायो। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो हाग्रा बिफाननो गंजि बलेर' पिकआप गारिबो राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म, चन्द्रमहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर', एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, गौतम दास बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरियाव आख्रासुनि गायसनथाय सान फालिदों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला आख्रासुआ गोबाव समनिफ्रायनो गासै मोनब्रै बाहागोआव गावस्रादोंमोनब्लाबो दायो 2023 मायथाइयाव खौसेयैनो जेरावबो गावसोरनि हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ बिथांमोनहा गावसोरनो फोरमायदों। मख'नो गोनांदि मैया बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया 100 साननि गेजेरावनो कच राजबंशी हारिनि सुबुंफोरनो एसटि होनाय जागोन होननानै बुंदोंमोनब्लाबो नाथाय हायाखिसै। बेनिखायनो दायो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमपि बिसायख'थिनि सिगांनो बिथांमोनहा जुदि एसटि होनो हायाब्ला, बेनि सिगां एसटि होनाय जायाब्ला सरकारनि हेंथायै राजखान्थियारि बिथिङै लामा लानाय जागोन आरो सरकारा बेनि परिणामखौ भुगिनांगोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो बिथांमोनहा। हाग्रानि जुनाद मैहुर खालामग्राफोरा आथिखालाव लासैनो बांफिननायखौ नुनो मोनदों आरो बेयाव सोरनिबा आखाइ दं बेखौ थारैनो नोंथांमोननो थाबैनो रोखा खालामना होनाय जागोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिना होदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मानास नेशनेल पार्कआव मोनसे 50 बोसोर ग्लबेल टाइगार सानखौ लोब्बा लाखिनानै फालिनाय जादोंमोन, जेराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचरण काटारिया बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाफैना मानासाव दायो 57टा लख्रा दं होनना फोरमायो। मख'जाथावदि आथिखालाव लासैनो हाग्रानि जुनाद मैहुर खालामनाया बांफिननो हमनायखौ नोजोर बोनानै बिथां मावफुं सोद्रोमाया बेनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दं होनना बुंथिनायजों लोगोसे थाबैनो रोखा खालामना होनाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों बिथाङा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि 27थि रुंसारि सानखौ उरखारि बेरेखा सान महरै फालिनाय जागोन। जों बयबो मिथिगौ, जोहोलाव सोमला बसुमतारीखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानाय समावनो 1996 मायथाइयाव सोरबा उदखारिफोरा गावथारना गालांदोंमोन। थारैनो बेखौ बर' हारिनि थाखायनो जोबोद साननो गोनां होननानै बुंथिनाय जादोंमोन बै समाव। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसे उनाव एबा 1997 मायथाइनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान एबा एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिबोनाय थादों।
बेबायदिनो दिनैबो बासुगावनि गयबारियाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि गामियावनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो फालिनाय जादों। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो थै दान होनाय हाबाफारिबो लाफानाय जादों। मख'जाथावदि सानजौफुनि सावरायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सुरत नार्जारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे हाबाफारिखौ बेखेवना होगोन रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङा। बेनि अनगायैबो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। सिखाव शफिक आली आरो आइजुलानो बुथारदों प्रणब शइकिया मुंनि सासे ITI फरायसाखौ। मिथिनाय बायदिब्ला मैया बे जाथायखौ लानानैनो गोबां रायजो राजाफोरा लखिमपुर थानायाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा होसिख्रावदों। लोगोसे सिखाव शफिक आली आरो आइजुलखौ थाबैनो हमनानै फासि होनो थाखाय SP आनन्द मिश्रा बिथांनिसिम दाबि खालामनाय जायो। जाथाया जादों सिखावफोरा सिखाव खावनो फैनायावनो प्रणब शइकिया मुंनि सासे सुबुङा बिसोरखौ मिथिना बादा होनो नाजानायावनो नारा-नाथा जानाय समावनो सिखावफोरा प्रणब शइकिया मुंनि सासे ITI फरायबाय थानाय फरायसाखौ बुथारनो गोनां जायो एबा बुथारनाय जायो। जाय जाथायखौ लानानैनो दायो गासै लखिमपुर थानायावनो सुबुंफोरा बेंखनना थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय गोख्रों दाबि दैखांनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद गिख्रंथाव जाथाय एबा सोमोनांथाव आरो खास्रि-बिस्रि जाथाय। सासे आइजोआ गावनि फिसायखौ रुवाजों मोनबा थुख्रा दानस'ना जाम्फैजों फोजावहरदों। थारैनो जाथायखौ खोनाना बयबो गोजांस्रिउ मोनगोन। नंगौ, जाथाया जामारदों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादों उत्तर प्रदेशआव। दुलाराव देवी मुंनि सासे आइजोआ गावनि 55 बोसोर बैसोनि फिसाय रामपालखौ न'नि रुवाजोंनो दाननानै बुथारदों। लोगोसे आरोबाव रुवाजोंनो फिसायनि सोलेरखौ मोनबा थुख्रा खालामना मोनसे बोहैबाय थानाय जाम्फैयाव गारना दोनहैदों होनना मिथिनाय जादों। नंगौ, जाथायखौ थारैनो दुलाराव देवीआ गावनो पुलिस थानायाव फोरमायना लानांदों जेब्ला गासै जाथायफोरखौ बिसोरनि फिसाज्ला थानायाव खिन्थाहैयो। थारैनो जाथाया जोबोद खास्रि-बिस्रि। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननाबो आसा खालामनाय जाबाय। स' गोजोननाय थाबाय।